गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङै दङ। दिनैनि बे भिडिअखौ इसेबो ससेबो दाननाङा, जोबजासिम खोनासं, नङाब्ला गेजेराव थालांगोन। संगिना एक्ट्रिस, हेलेना एक्ट्रिस, जेनिफार एक्ट्रिस, लिना एक्ट्रिस, आदा फैला, सार मेन्डेला बिथांमोना मा लिरदों आरो मा बुंदों खोनासंनो लुबैदों? मैया आङो इन्स्टाग्रामनि भिडिअखौ लानानै भिडिअ बानायदोंमोन। उन्दै उन्दै सिख्ला गथ'फोरा फरायनाय नंगौना नङा मिथिया, जमा जमा थानानै बिराद गाज्रि गाज्रि सोदोब गावसोर ड्रेस बोखांनानै इन्स्टाग्रामाव लाइभआव देखायनाय, सासेया सासेनिखौ बोखांनानै गाज्रि गाज्रि एक्टिं, बिसोरखौ लानानै आं भिडिअ बानायदोंमोन। दिनै सेंग्रा गथ'फोरासो लोङै जायै थैलांबाय, नाथाय सेंग्रा गथ'फोरा बेफोरबायदि इन्स्टाग्राम फेसबुकआव गाज्रि सोदोब गाज्रि देखायाखै। देखायनांगौमोन सेंग्रा गथ'फोरासो, नाथाय सिख्ला उन्दै उन्दै गथ'फोरा मा जादों? सानसेनि उनाव सानसे बारगासिनो दङ। दिनै सोरबा सासेया खोन्थिदों, सप्तासे उनाव सोरबा सानै फैदों, मास मोनसे उनाव सोरबा साथाम फैदों, स्टप जायाखै, देखायफैगासिनो दङ। बे भिडिअखौ लाबोनायाव आंखौ गोबां मोजां मोजां कमेन्ट हरदों। बेनिफ्राय साब्रै साबाया ओरैबायदि गाज्रि, नाम्बार 1 गाज्रि गुन्दाया आंनो। आं मानियो बे बाथ्राखौ। दा आङो आंनि नाम्बार 1 गुन्दा आरो गाज्रिखौ लानानै आङो नोंथांमोननो मोनसे काहानि खोन्थानायदो। बे काहानिखौ जोबोर मोजां खोनासं। आं गाज्रि, नाथाय आङो फैनो गोनां समनि थाखाय उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननो सानफ्रोमबो फिउचारनि थाखाय बाथ्रा बुंगोन आं। फिउचाराव मा जागोन, मा जानो थांगासिनो दङ, नोंसोरो फरायनानै लायाब्ला आरो खामानि मावनो बायोब्ला फिउचाराव मा जागोन, आंखाल जागोन थाखा फैसानि। आङो सानफ्रोमबो बुजायो। काहानिखौ खोनासंदो। आं गिबियावनो निमाहा बियो, सोरनिबा जाथायनि सायाव बेफोरबायदि खोन्थानो मोना। रियेल काहानि। आरो आबौ आदामोन आंनि भिडिअखौ नायोब्ला सरि, गोबां मानसियानो गिदिर गिदिर मानसिया बे काहानिखौ मिथिगौ। आं निमाहा बियो। सासे सिख्ला गुबुन जायगायाव फरायोमोन। बिहा अलरेडि मोजां मोननाय दंखायो आरो हाबा जानो गोनांखा। सासे साख्रि गोनां हौवाजों रेडिखा हाबा जानो थाखाय। बेनिफ्राय बे सिख्लाया गुबुन जायगायाव फरायनो फैबोबाय। गुबुन जायगायाव फरायनो फैनानै बेवहायबो सासे गोरों मानसि साख्रि मावनाय, बेजों गोसो थोलायबाय, रिलेशनशिपआव थाबोबाय। हौवाया सानै जाबाय। रिलेशनशिपआव थाबाय सेकेन्डजोंबो। बेनिफ्राय उनाव लासै लासै बे सिख्लाया मा जालांखो, सेकेन्डखौ नांला जाहैबाय। अलरेडि बेहा मोजां मोननाय हाबा जानो गोनांखा, नाथाय सेकेन्ड बयफ्रेन्डआ बेखौ मोनथिया। मोजां मोनोना मोनो, साख्रिबो दङ, मोजां मोनगासिनो दङ। बेनिफ्राय लास्टआव सिख्लाया सेकेन्ड बयफ्रेन्डजों रायज्लाया जालांबाय। गोदान लाफैनायजों, आगोलनि दंखायो, गोदान लाफैनायजों रायज्लाया जालांबाय। बेनिफ्राय नाङा जालांबाय। मानो होनोब्ला बियो बेजों हाबा जानो हाया। अलरेडि बेहा हाबा जानो गोनांखा। बेनिफ्राय बे सेकेन्ड बयफ्रेन्डआ दुखु जाबाय, टेनसन जाबाय। दुखु टेनसन जाबाय बियो। बेनिफ्राय सानसेखालि बे सिख्लाया सेकेन्ड बयफ्रेन्डनियाव मानि थाखाय थांनाय मोनथिया। मायबाफोरसो मोजां बाथ्रा खोन्थानो थांदोंमोन ना रायज्लायनो थांदोंमोन मोनथिया। बेनि रुमाव थांबाय, मा जाखो मोनथिला। मानसिखौ नारनासो होनाय ना बुनायसो। बे सिख्लाया बे सेकेन्ड बयफ्रेन्डनि रुमाव थांनानै थैहैबाय। बेनिफ्राय बे साख्रि गोनां सेकेन्ड बयफ्रेन्डआ बे सिख्लानि थाखाय बेसेबा बोसोर जियाल जानांदों आरो दिनैसिम साख्रि गैया। अब्ला रायजोफोर बेवहाय आंखौ दि गुन्दा गाज्रि होनो, बेवहाय बे सिख्लानि गोरोन्थि दंना गैयामोन? बे सिख्लाया भुल मावदोंना मावाखै? हाबा जानो गोनांखा, मालाय साख्रि मावनाय हौवाखौ मानो गोसो थैबावनांगौ खोन्थायालासिनो? गोरोन्थिया सोरनि? बे टेनसन जाबाय, खर' गुदुं जालांबाय, मा खालामनांगौ माबा मोनसे खालामफ्लांबाय बिचाराया। दिनै बेनि लाइफआ बरबाद। सिख्लायाबो थैबाय, सेकेन्ड बयफ्रेन्डनि फरायनाय, बेसेबा गिदिर फरायनाय, बेनि साख्रि दिनै बरबाद बिचाराया। बेनि गोरोङा
गोलैसोनानै थानांबाय, मानसिफोरजों गाज्रि मोनजानांबाय। बेनिफ्राय बै जायजों फार्स्टआव मोजां मोनलायनाय हाबा जानो गोनांमोन बे दुखु मोनबाय। आरो बेफोरबायदि जालायनाङामोन, आं हगारना होगौमोन ना, बेबो दुखु मोनबाय। नुदों सासे सिख्लानि थाखाय सासे गोरों मानसिनि लाइफआ माबायदि बरबाद जानांदों, बेसे दुखुनांथाव। थिग बेफोरबायदिनो रायजोफोरा आंनि फंसेबो बाथ्रा मिथिया दिनैसिम, आंनि नंखाय बाथ्राखौल' मिथिगौ, आंनि गाज्रि बाथ्राखौल' मिथिगौ, रियेल काहानिखौ आंसो मिथिगौ। दुनियायाव आं बुंखायो रायजोफोर गाज्रि मोनना लाब गैया, दुनियायाव फैसा दोङो फैसा देखायगोन ना, गासैबो गिदिंजोबगोन। नाथाय फैसा देखाया, फैसा गैया, सैथोजों रावबो लोगो जानाय नङा। बेनो जाबाय दिनैनि दुनिया। गोदो मोनसे समाव बुङोमोन हाथियारनिख्रुइ कोलोमा देरसिन। दिनै कोलोमखौबो मा खालामग्रा जाखो, फैसाजों बायग्रा जाबाय। मा जाखो, हाथियारनिख्रुइ कोलोमा देरसिन नंगौ, कोलोमा देरसिन, रेबगना देरसिन। नाथाय रेबगन गोरोंखौबो दिनै मा जाबाय, फैसा सोलायबायना, सोलायगासिनो दं आरो सोलायबावगोन। जियानो जा फंबाय बिनानावमोन, आरो आं बेखौनो बुंबावगोन, जोङो गिदिर मानसिया सोरबा उन्दै गथ'फोरजों मालाबाबो कल रायज्लायजाया। उन्दै गथ'फोरनियाव मा गियान थायो, 13-14 बोसोरनि गथ'फोरनियाव जेबो गियान थानाय नङा। जों बिसोरजों गाज्रि बाथ्रा मालाबाबो रायज्लायजाया। जों गावनो बिसोरजों रायज्लायना लायोब्ला जोङो खैफोदाव गोलैगोन। बिसोर माने जेबो बुजिया। बे आंनि साननाय रायजोफोर। नोंथांमोना मा सानो? आंनि साननाया जों सानफ्रोमबो गिदिरजों रायज्लायनांगौ, गिदिरनि बोसोन लानांगौ, अब्लानिया जों गियान मोनगोन। नाथाय उन्दैजों रायज्लायगोन जानला मोनला, जों गाब्रगोन लाइफआव। दा आं बेखौनो बुंनायदो, आं दिनै सोरखौबा एक्ट्रेस खालामनो लांबाय, बर' फिल्मनि एक्ट्रेसबो जाबाय, फेमासबो जाबाय, बयजोंबो सिनाय जाबाय। बयजोंबो सिनाय जाखांनायनि उनाव बेनियाव गोबां कल फैसिगोन, नों जोबोर बिउटिफुल, नों जोबोर समायना, गोबां बेनियाव बायदिसिना कल फैसिगोन। सिनाय मोनै सोरबा हौवाफोर, सोरबा सेंग्राफोर, सोरबा बबावबा थानाय साख्रि मावनाय, दाब दाब जायगायाव थानाय मानसिफोरनि बेनियाव कल फैसिगोन। हौवाफोरनि आंखाल जादो कल हरनो, बेसेबा हौवाफोर दं। सिख्ला समायना नुयोब्ला सिख्लाफोरनि सायाव कल हरग्रा। हाबा जानाय हौवायाबो हरगोन, सेंग्राफोराबो हरगोन। दिनै सासे एक्ट्रेस जाबाय, फेमास जाबाय। एक्ट्रेस जाखांनानै फेमास जाखांनायनि उनाव गाबोननो सोरबा रं नाम्बार हौवाजों रायज्लायबाय थायोब्ला, रं नाम्बार सेंग्राजों रायज्लायबाय थायोब्ला, बे एक्ट्रेस जाबाय? बे एक्ट्रेस जाबाय? रायजोफोर नोंथांमोनानो बुं। आं दिनै एक्ट्रेस, रं नाम्बारजों आं रायज्लायबाय थानोसै एक्ट्रेस जानानै? आंनो बिब्दि दं, बिब्दि दं, गारि मथर मा नांगौ, बेरायनो लांगोन, आं रं नाम्बारजोंनो रायज्लायबाय थानोसै? बे एक्ट्रेस जाबाय रायजोफोर? जोंनो बिब्दिखौ नाङा। एक्ट्रेस जाबाय, मोजां, गियानि, गुनि, डिसिप्लिन, बिब्दिखौसो एक्ट्रेस बुंगोन, नंगौना नङा? आंखौ गाज्रि मोननो हागौ सैथो बाथ्राखौ बुङोब्ला गोबां मानसिफोरानो। जोङो एक्ट्रेस जानोब्ला आरो जाखांनायनि उनावबो जोङो जोंनि डिसिप्लिनखौ लाखिनांगोन, मोजांखौ लाखिनांगोन। जों जानला मोनला नोङो रं नाम्बारजों फन रायज्लायबाय थाबा मा इज्जत मोनगोन आरो मा इज्जत थागोन? बेफोरबायदि मालाबाबो जानाङा। बेनिफ्राय जोबनायाव आरोबाव फंसे बुंबावनोसै आं। उन्दै उन्दै फंबायमोन, फरायफुबाय थानाय गथ'फोरा आंनि भिडिअखौ नायोब्ला, फंबाय बिनानावमोन, डिसिप्लिन, फोरोंगिरिखौ माबायदि सनमान होनांगौ। सासे मोजां स्टुडेन्टआ मालाबाबो गाज्रि रुमाव थानानै जानला मोनला फेसबुकआव, इन्स्टायाव भिडिअ बानायनानै देखाया। मोजां स्टुडेन्ट जाय देखायफैदो बिसोरनियाव जेबो गैया, जों मिथिखायो। बयफ्रेन्डआ मबाइल गिदिर गिदिर बायना हरदों, इन्स्टाग्राम खुलिदों, फेसबुक खुलिदों, बिमा बिफाया सानदों जोंहा फिसाजोआ उदालगुरियाव फरायनो थाहैदों, क'क्राझाराव फरायनो थाहैदों, बरमायाव फरायनो थाहैदों। नाथाय जमा जमा थानानै मा खालामदों, इन्स्टाग्रामाव, फेसबुकआव गाज्रि देखायदों। बेफोर गथ'फोरा बिमा बिफाखौ थगायग्रा आरो फरायग्रा गथ' नङा। फंबाय बिनानावमोन, फरायग्रा गथ'आ मालाबाबो बेफोरबायदि ससियेल मिडियाखौ सहसाव गुबुंले खालामा। गाज्रि एक्टिं, गाज्रि बाथ्रा मालाबाबो बुङा। जों बिसोरखौ सिनायखाजोबो। बेफोर गथ'फोरखौ जोङो सिनायखाजोबो माबायदि न'खरनि गथ' जानो हागौ आरो बिसोरो मा खालामो। नामावल' फरायनाय, फराय फंबायमोन।
फैनो गोनां समाव मा जागोन मिथिबायना? एलपि स्कुलाव एमइ स्कुलाव ओंखाम संनो थाखायबो बिए पास जानाय नागिरगोन 10,000 दरमायाव। दा नागिरबाय पिअ पास सासे ओंखाम संग्राखौ एलपि स्कुलनि 10,000 दरमायाव पिअ पास साननैसो उनाव बिए पास नागिरगोन। अब्लानिया फंबायमोन बिनानावमोन मा जागोन? जोबनायाव नोंथांमोना बेखौनो खोनासंनो लुबैदोंना? आदा फैला, सार मेन्डेला, संगिना, हेलेना, जेनिफार, लिना बिथांमोना मा बुंदों बेखौ खोनासंनो लुबैदोंना? बिथांमोना जेबो स्टेटास आरो जेबो भिडिअ बानायनानै जेबो बाथ्रा बुङाखै। सरि, बिथांमोननि फट'खौ आं होना होदों। नोंथांमोना बिथांमोननि फट'खौ नुनानै आंनि भिडिअखौ जोबजासिम खोनासंनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द। नेक्स्ट टाइम आरोबाव लोगो मोनबावगोन। सरि। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।